हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आरो मोनसे भिडिअ बानायनो फैलायबाय बे समायना जायगायाव आंनि नङा आमाइया माने गोदान चेनेल खुलिदों माने कुकिं रिलेटेड बिथाङा माने गोदान माने रेसिपि बानायना दिन्थियो आरो बेनिनो भिडिअ शुट खालामनो होना फैदों नोंथांमोना एसे जायगाखौ नायना ला जा समायनाखा नै जों बुस्थुफोराबो लाबोखादों मना गासैबो दंजोबखायो माने नांनायखिनिया बेयाव बे जोंनि संग्रा सौखा ना मा होनो बेखौ ओमफ्राय दे सारायफोरा दिहुनदो दै बथल आं लिंकखौ डेसक्रिप्शनाव होगोन माने भिडिअनि दा जों दिपर बिलाव फैदों दिपर बिल समायना जायगायाव गोथाव संना जानायनि मजायानो आलादाखा दा नै आङो बे इउट्यूब चैनलनि बिगोमानि खाथियाव दंफैयो बिथांनाव सोंगोन आं दिनै मा बानायनो नाजागोन बिथाङा दिनै आप क्या बनाएगा आज मैं बनाने वाला हूँ ये हो गया आपका पोर्क का मीट ठीक है उसका बाद मैं लेके आऊँ इसका साथ बनाएगा हम लोग का ये क्या बोलता है ट्राइबल लोग का हम लोग तो मीठा बोलता है मीठा बोलता है हम लोग का भाषा में आप लोग क्या बोलता है प्लीज़ कमेंट में बताइएगा क्योंकि हम हिंदी ज़्यादा जानता नहीं हो कोशिश कर रहे हैं ना थोड़ा सिखा दीजिएगा प्लीज़ मेरा ऑडियंस लोग आप लोग थोड़ा सपोर्ट कीजिएगा उसको आज का वीडियो तो पूरा मज़ा होने वाला है क्योंकि आज है एक धमाकेदार क्या नया सेगमेंट भी है क्या इसमें हाँ है नया सेगमेंट ऐड किया है आज खाने वाला हूँ पूरा दोनों मिलके कौन सकेगा कंपटीशन है आज पूरा माने बिथाङा बुंदोंना फारि माने जबरदस्त जागोन आरो बियो 3थि नाम्बारनि भिडिअ नामा बिनि ओमफ्राय आगोलनिख्रुइ माने हिट जासिनगोन आरो बियो नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि बिथाङा बानायो आं नाजागोन दिन्थिनो नोंथांमोनखौ बिसोरो रेडि खालामगासिनो ओमफ्राय आं एसे बेरायना फैनि आरो लोगोफोर बे दिपर बिलनि खाथि खालानि मानसिफोरा माने मोसौ फिसिनाय अमा फिसिनाय ओमफ्राय बे बिलोआवनो ना गुरनानै जायो आरो ओमफ्राय बै पाहारनिफ्राय हराव मैदेरबो फैयो दै लोंनो ओमफ्राय नै आंनि खाथियाव जा मोसौखा खालि मोसौ बेसे नायनो मोसौआनोल' मोसौ खालि मोसौ लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव बानायनाय जायासै माने तारातारियावनो बोथोराबो गाज्रि नालाय ओमफ्राय बारा दिन्थिबाय थानाय जायासै आरो जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे आमाइनि चेनेलनि लिंकखौ आं डेसक्रिप्शनाव होगोन बेखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थेंक इउ आरो मोनसे भिडिअ बानायनो फैलायबाय बे समायना जायगायाव